खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि आरो अनसायगिरि गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय बे समाव दं आं नैबे क'क्राझाराव थानाय ल' कलेजावहाय दा बे ल' कलेजावहाय फ्रेशमेन ससियेल डे बिथांमोना खुंफुंदों दा बे फ्रेशमेन ससियेल डेखौ जे दानि जे कर'ना भाइरासनि थासारि बे कर'ना भाइरासनि थासारिखौ मानिनानै सरकारनि नेमखान्थि बायदियै जे होखानाय गाइडलाइन्सफोरखौ मानिनानै बिथांमोना खुंफुंदों दा बे समाव जे दिनैनि बे प्रग्रामनि सायावनो जोङो बे कलेजनिनो प्रिन्सिपाल लोगोसे इउनियन बडिनि प्रेसिडेन्ट बिथांमोननिफ्राय मा फोरमायो जोङो मिथिनानै लागोन गिबियावनो आं बड'लेण्ड बुब्लि चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय जोंनि कलेजनि 2021 फ्रेशमेन ससियेल डेखौ कभारेज खालामफैनायनि थाखाय धन्यबाद ओमफ्राय जोंना बर्तमान स्टुडेन्ट स्ट्रेंथआ जोंना दा around 280 जानानै दङ स' जिहेतु पाब्लिक गेदारिंखौ एसअपिनि हिसाबै एसे लिमिटेड खालामनाय जादों थेवब्लाबो जोंहा जे जायगायाव माने जोंनि केम्पासावहायनो जोंहा हाया एसे गुवार जायगा दङ ओंखायनो जोङो ससियेल डिस्टेन्सिं जिरायनायखौ एसे डिस्टेन्स खालामनानै जोङो स्टुडेन्टफोरखौ जिरायनायनि बेबस्था खालामदों ओमफ्रायहाय जों बे कभिडनि टाइमावहाय जों फ्रेशार्स खुंगोन बेनि थाखायनो जोङो अलरेडि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननिफ्राय जोङो पारमिसन लानानैसो जों बे प्रग्रामखौ अर्गेनाइज खालामनाय जादों ओमफ्रायनो बिनि थाखायनो जोंना दिनै चिफ गेस्टआबो जोंना डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन डिसि मेडामानोमोन बाट बिथाङा अबेबा आलदायाव एंगेज जानानै थानायनि थाखाय मेडामा फैनो हायाखै थेवब्लाबो एडिसि खौहाय गावनि जायगायावहाय थिनहरबाय ओमफ्रायहाय दा एडिसि सार राजीब कुमार दास सारा फैनानै प्रग्रामखौ बेखेवफैबाय दा जों बेखौनो होननो सानो जे नो डाउट जों माबा कभिड 19नि टाइमावहायनो जों प्रग्रामखौ एरेन्ज खालामदों खिन्थु जों जेसेबां बेसिक आयजन दङ जेनेबा मास्कनि प्रयजन बा सेनिटाइजार बा चेयारफोरखौहाय डिस्टेन्स खालामनानै दोननाय डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननिफ्राय पारमिसन लानानै जेसेबां नियम खान्थि दङ जों गासिबो फालिनानैसो जोङो खालामदों दिनैनि दिनखौ दिनैनि प्रग्रामाव बेसेबांसो जाफुंखो माबायदि साक्सेस जोंना जाबायखौनो हमनानै लादो खिन्थु डिसि मेडामा फैबा जों बिराद मोजांबो मोनगौमोन बाट खिन्थु मेडामना आरो दरकारि खामानिनि थाखाय फैनो हायाखै थेवब्लाबो जों साक्सेस होननानैनो हमनानै लागोन मानोना जोंना चिफ गेस्टआ जुदि जों जायखौ लुगैदोंमोन फैयाखैबाबो मेडामा गावनि अननायजों ओमफ्रायहाय जोंनि माबा मान सन्मानखौबो लाखिबाय मेडामा ओंखायनो जों डिसि मेडामनिसिमबो साबायखर ओमफ्राय राजीब कुमार दास एडिसि सारनिसिमबो साबायखर जोंनि प्रग्रामखौ फैनानै बेखेवफैनायनि थाखाय आं 100% साक्सेसफुल जाबाय होननानै आं हमनानै लायो खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि रादाबनि गेजेरजों सानजौफुनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय बयनिसिमबो दिनै जोंहा क'क्राझार ल' कलेजाव फ्रेशमेन ससियेल डे खुंदों ओमफ्राय दा बे प्रग्रामखौ जोंहा एभ्रि इयार निउ बेट्सफोरनि थाखाय जोङो खालामखायो बेखौ दा जोंहा इउनियन बडियाव दं हिसाबै जोङो बेखौ मावफुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों दा जोंना प्रग्रामा जानानै थांखांखाबाय दा जोंना आरो जाबावगोन गेस्ट फैदोंमोन चिफ गेस्ट ओमफ्राय दा बिसोर थांबाय दा जोंना आरो मोजाङै जानानै थांबाय सिगांनि प्रग्रामा आसा खालामो दा उननि प्रग्रामाबो मोजाङै मोजां जानानै थांगोन बेवहाय जोङो गोदान स्टुडेन्टफोरनि माने सिनायथि लानाय आरोखि बेनो ओमफ्राय दा गोदान सिनायथि होनायजों लोगोसे गावसिनि रोंगौथिखौ जोंनि सिगाङाव दिन्थिफुंनाय गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्युटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्युटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्युटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्युटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्युटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं